Hello guys, नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ फिन बयखौबो बरायहरनाय जाबाय। दायो जोंहा नै फिसालाया सिखारबाय सिरि मोनबाय। नै बाबा सिखारबाय नोङो? गाबज्रिहरनाया गाबहरलायो गावहा। दायो आङो फुंनिफ्रायनो ब्लगखौ स्टार्ट खालामसैलाय आरोना लोगोफोर। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ होदो बिदिब्ला आंजों लोगोसे थांफाबाय थादो। मेथाइसो खनबावबाय नै फिसालाया। बिसिना फोसाबसै आं लोगोफोर। बाबा नों सिखारबाय? आङो मेगिसो संनो नागिरदोंमोन बाबा नों सिखारना होबाय। मेगिसो संनो नागिरदोंमोन मामिया। बाब्रे आदै सिखारबाय आंनियाबो आदै आंनियाबो सिखारबाय बेना बाबायाना जोंहा दिनै 11:30 सिखारनानै माबासोआव उन्दुफिनदों आरोना 6:30 उन्दुफिनदों लोगोफोर। फुरा गेलेबाय थाबाय ओमफ्राय दसे मबाइल देखायना होबाय आङो उन्दुथारैखाय आंहाबो उन्दुनो ओंखारनाया बे टाइमाव बिराद उन्दुनो ओंखारोना लोगोफोर सिगांसिन ओंखायनो दसे मासाखौ देखायना होबाय आङो ओमफ्राय मेगन खेबाय खोमा ओमफ्राय दसे उनाव उन्दुलांफिनबाय आरोना 6:30 उन्दुफिनदों लोगोफोर बियो 4:30 सिखारनानै दा नै सिखारबाय आरो दुस्थ'आ ओइ नोङो है नाहरदोंसो बे सिखारदो आबा दायो नै लोगोफोर बानांलायबाय बाबाय आङो मेगि रुनोसै मेगि रुखांनानैसो मोखां सुना होनोसै फिसालाखौ आं मेगि रुनोसै आरोना लोगोफोर नै लोगोफोर मेगिया पेकेट मोनसेल' रुगोन आङो 10 थाखानि ओमफ्राय बेखौ होगोन आरो आं मेगि गोजाबाथाय जानो बोरैबा मोनो आरोना नै लोगोफोर रुबाय आङो नै आङो साहा फुदुंग्रा माबा खन्थ्रायावनो रुबाय आरोना थाब जानायनि थाब दुङो नालाय ना बाबा नों सिखारबाय ना मोखां सुनो मोनाखै मोखां सुनोसै र' मेगि रुखांबा ओमफ्राय जानोसै दे बाबा दे औ नै मटर हरबाय आं लोगोफोर आंहा ओरैनोबा जानो सुखुथारा आरोना नै लोगोफोर हानहरनानै जाथारबाय आं फिसाया हानहरनानै जाथारबाय हाननानै जाथारथोंसै न' हामदो गारनाङाबा जानांगौ खोमा होदो बेखौ जाला हरदो गारनायखौ जाला आं जानोसै जाला आं जानोसै ulang dong ba? Beli kan mana? Goथाव मोनदों सालायाबो बिदि जादों बेना मेगिखौ होलाबाय आङो दिनजों खेबनै जाबाय बे दाबो बारा बुरजा होआ आङो मोननै मोनथामल' ओरैनो लुगैगानो आन्था बिमा जानायखौ नुनानै लुगैयोना ओंखायनो मोननै मोनथाम होगोन आरो आं जानोसै बाबा दे हानहरबावबाय जानायाबो गबायसो बेराद खोख्लैजोब्बाय बियो udah kadang aku nih ada nah jaga lihat saja siapa dan ini pinang orang gimana ya nih kita ada lagi juga baik jauh sih tuh uslah mani nang juga jauh sih tuh jaga lah be jauh bau thata anjing ayo nang lại bau lại nè nah coba deh jalan deh bara जाना deh गेलेलायबाय नो जाखांलायबाय नालाय लोगोफोर जोंहा थास' बिसं लायनानै फैबाय बोराया थास' बिसंखौ जेरखानोसैनो आरोना नायनोसै जोङो नै जेरबायानो मानजानो गिनायानो नै एंग्लस गानलायबाय नै बेखिनियानो लोगोफोर थास'आ नायाबो एसेल' नालाय थास'आबो एसेल'
नाफाम देनोसै होननाय लोगोफोर जोंहा मावथिया मावगासिनो दं नै थास' हानानै लाबाय बिथिं नाया रेडि नै मावाखौ होजायालै मावाया गोथाव जायो मावाखौ ओरैनोसो जानांगौ नै बेखिनिखौ देगोन आरोना लोगोफोर नैसो मोननायखौ नै थास' देग्रोना लाबाय लोगोफोर नाखौ नै बेखिनि होनसै मानसि बुरजा जाया नालाय एसेल' जायो नालाय ओंखायनो एसेल' देगोन आरो Aku belum sih, aku enak itu saya baru. Macam itu ni dia. Macam ke? Kimchi le. Cium tak? Tahu deh. Mau itu? Ngai satu di kana lawan. Nama saya Rasul, itu sudah. Nah, aku di nalan sih. Nah, ya wis lah di nalan. Nah, itu ada ketemu orang dia. Itu kan mandi di sini. Kembali jalan gue, kembali jalan gue. Di sini balik gue. Nah, aku bang. Ikut lo macam ya. Ini bro. Nah, coba naya sih bener aja bayar nah, apa ini? Makasih udah bangun nih, fitikri pas dengar nah. Naya lagi bener aja bayar nah, serai begini mawa fitikri, serai tinggana balawacia begini turi dong aja bayar nah. Nih bisa tapi dengan lah. Ya pas kan sini. Beboy mendu ya, butik aja bener bayar nah. Para berarti ya, lihat ber. Jah beri lokal nalai jaga apa? Karena para berarti ya nah. Ini ada jelas. नांगौबा गोरानैनो दोनगोन बिदिनो ओंख्रि जहलफ्राव होनानै जानो सानैजोंनो देखावबाय जोङो उवाल दैया बिसिबा गोबावसैमोन लोगोफोर एसे देनानै मेंलायलायबाय आं जासिगोन ना गैला ना नै लोगोफोर ना देनाया जाबाय जोंना दा बेखौ थास' हरनानै देनोसै आरो आङो लोगोफोर Kira ang dia punya baik. Jangan bos dah. Kas nama gede na. Cabai baru. Cabai. नै लोगोफोर नाफाम देनाया जाबाय जोंना दा एर'नानै लानोसै आङो एर'नानै लानानै माबार सोनोसै आरोना लोगोफोर सानैजों होख्लायबाय जोङो नाफाम देनाया बोराय बुरै सानैजों जागोन सानैजों मावबाय आरोना लोगो लालायनानै
नाफामखौ सोबाय आरोना लोगोफोरनि गावनो सोबाय मालाय बयमा फिसा फिसासो आरोना माने गिदिर बयमाव सोयोबा माने हाननाय समाव मुख्राफोरा बोरैबा एसे बार हाबबानो मुसिलाबायो नालाय गाज्रि जायो ओंखायनो बयम फिसा फिसायाव सोना दोनो आरोना थाब थाब जानानै फोजोबनो हानाय बायदि उसिगोननि जायगाखौथ' दोनखानांगौ जाबाय खामानि एला जोबबाय मानो बिसि दोनजाबाय सोरबा आरो बिलाइ सोगोन आरोबाव आरो मानोथो एफा थुमथुम सोआमोन नोंलाय ओरै होबाय बोरमा सोना नांगौ ना जों माथो बुस्थु जाबाय जाबाय बांद्राय एल' नाङा जाबाय एफाग्राब उसिफैया दे सिलपेक गोखै जाबाय ना एसे सोजाबावगौ आरो जोंनि जेरावबो मा होफिननालाय हालथोंथों सोर थुवा थांबाय लायद' थुमा लायद' दाउखौ होसोनो सोर मोनोबासो नों नै मोननै सोखांबाय मोनसे सोगासिनो दंबावो ओमफ्राय मोनसे जाबानो जाबाय आरोना नैबेयाव नै ग्रोब ग्राब जाबाय लोगोफोर बयम मोनब्रै नै मोनथाम फुल जाबाय ओमफ्राय नैबेयाव एसे नांबावगौमोन आरोना ग्रोब ग्राब मोनब्रै जाबाय दुनानै बुरजा बुंफैखायो ना गोदौ फखाया होमबा दालाय जाबाय ना जाबाय मोनसे मुख्रा मारिनोसै आरोना जोंसाबो नै मुख्रा मारिनोसै आरोना लोगोफोर थालिर बिलाइ गोरान ओमफ्राय खारदै होगोन ना खारदै संख्रि होबायनो आरोना ओमफ्राय थालिर बिलाइजों खोब्बाय बेखौ दा मुख्रा मारिसिगोन आरोना जाबाय लोगोफोर दा आरामसे फुगारनानै दोनसै आरोना बेखौ मारिग्रोजोबसै बिसोर मोनब्रैखौबो बोरै मोनसे अबहाय थांखो ए हनै खादायाव दोनहैनायखाय आन्दायदों आंहा मोनसे बहा थांखो नुदों संख्रि होबाय नै खारदै बे खारदै आरोना लोगोफोर एसे होबाय आरोना नै संख्रि सारखांनायनि उनाव खारदै एसे होबाय जाहाथे मुसियैनि गाज्रि जायैनि आरो लोगोफोर सोरबा सोरबा होआ जानांगौ जोंहा बेबायदि होयो आरोना गावबा गाव गोसो जाहैबाय बेफोरो बेबो मोनसे जाबाय बेबो मोनसे जाबाय आरोना मोननै जाबाय दा माखासेखौ बानायबाय थानोसै लोगोफोर संख्रि होबाय ट्राय ट्रायनो लोगोफोर एबाराव खारदै बेनो लास्ट आरोना लोगोफोर सोखांजोब्बाय नै मोनथामखौबो नुदोंना लोगोफोर मोननाय बे मोनसे मोनब्रै ग्रोब जामारबाय आरोना मोनब्रैयाव देनो होननाया बेबो जाबाय लोगोफोर फाइनालि जोब्बाय दिनै नाफाम देनाय हाबाफारिया लोगोफोर होमब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना लोगोफोर बाय बाय लोगोफोर नुदोंना लोगोफोर नै मोजां सिनायना ला सोरबा सिख्लाफोरा नांगौबा बयफ्रेन्ड गैयाबा बेखौ आगर हरनो हागोन नै फुरा मबाइलाव बेसथ' थाखायो आरोना फाइनालि जोब्बाय लोगोफोर दा आं नाफामखौ दोननोसै नै लोगोफोर दोनसै बाराव आयौ लाइन हरदों खोमसिजों बय दोनबाय नों दोनबाय लोगोफोर नै मोनब्रै आरोना बे मोनब्रै